खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंना नै दा भिडिअ जागासिनो बायदि सपर्ट नोंथांमोना नायबाय था आरो जोंहा नैबे बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नटिफिकेसनखौ अन खालामना लाखा जाहाथे जोंनि भिडिअ बानायबाथाय ब्लग बिथाङा हगारबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो फारसेनिफ्राय नैबे जोंना एक्ट्रिस दा कनसेप्ट बानायगासिनो आरो दा फन रायलाय खालामनो नागिरदों एबार इयाव दै सारनाय खालामगोन भिडिअखौ नै जोंना साथा हमथ'दों आर्टिस्टआ बेनो केमेरामेन फनखौ लाइटमेन होनसाबबायलां नंबाबो नै दा फरायनो हाग्राखौ मा होनोमोनलाय सारसिदो ओमफ्राय सारसिदो दोननानै मोसागासिनो बिस्टु सना दाथ' खामानि मावनाय समसो ना खामानि मावदों आं दोन देखायजानो लुबैथारबायलै हनै लाइटमेनाबो मोसागासिनो बिस्टु सना दाथ' खामानि मावनाय समसो ना खामानि मावदों आङो खनब्रै गाहाम फन खालामबाय आङो नोंसो आंखौ जेबो उदिस लाया मा होनदों नों आं मिथिखायो दे जन्दा इज बेक जागोन खालामसै आं बाय खालामदो ना खारनोसै जोंहा गुवाहाटि टाउनाव स्कुवाड माबायदि जादों नायनोबा फै लोगोफोर दे नायनि दोनथ'ला ना नायनोसै रायजोफोर जोंना नैबे दिथुन नार्जारि दिथुन स्टुडिअनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय जाहाथे जोंनि भिडिअ बानायबाय थाबा नुबाय थायो आंनिफ्रायबो लाइक खालामना होदो नोंनिफ्रायलाय ओमफ्राय आंनि थाखायबाथ' आंखौ नायबाय था भिडिअआव आंखौ नायबाय था थगायो गावखौनो नायजानो लुगैयो बाराद्राय थारदों बेना गोसो थोलायबाय जों सानैजों मोजां मोनलायबाय साइडआव ज' एसे अननानै माने आंबो साथा हमदों एसे नै आर्टिस्टआ बा माने फुंजादों आरोखि देलायनायदों सानै फोनखायो होसो जानाया सिगां उन्दैयाव आलाय हाथायखौ गोदान सिखाव नुयो बिराद सिखाव मोनसियां नों जाबाय रांखौनि नोंनि खुगा आं सिखाव होनलाबायब्रा जों सिखाव नोंखौ मा होनोमोनलाय गामियाव जां सिखाव होनोब्ला गामियाव लासिं खम जारला ayo sama dia bisa dah ya biasa ada enggak ada kita sudah ini di sana udah bisa nyoba हेलौ औ नोंथां दिनै भिडिअआ स्टार्ट खालामबाय नामा ना मैयानिफ्राय मैयानिफ्राय जादों दिनै एसे दंबावो आरो ओमफ्राय दिन खालामबाय दे नोंथांमोननि भिडिअआ माला जोबगोन बायदि सप्ताफोर जोबनो हागौ मैयानिफ्राय खालामदों ओमफ्राय मैयाथ' आग बारायासै बारा माने दिनै एक्ट्रिस फैबाय आरोना मैया फैयाखैमोन दे नै बिथांमोन दं बिराद नेनो बाबाय खोमा नै आर्टिस्टआ बेनो जोंना मेन आर्टिस्टआ आरो नाय सावनुन देलायखांबाय बिथाङा देलायगासिनो जोंना एक्ट्रिसआ नैबे सावनुनथार रान्दोनि रान्दोनिसो बावदों रान्दोनि देबा खनसे फरायना होफिन फरायना होफिन नामा एसेबां फुंजानि फुंफुं ना माइलाय फुङावनो एफा खामानि मावो ना आरो जेखौ मावो बेखौ देनजार मावखायो आयु सना नोंबो ना एसेबां फुङावनो एफा खामानि मावो आरो जेखौ मावो देनजार मावखायो नों बिस्टु नोंबो ना फुंजानि स्टार्ट जायो नोंसो आया मा जाखो जाबाय बिस्टु आं फैबाय नों बबेनिफ्राय फैखो न'निफ्राय आरे नाथाय मानो फैखो भिडिअ बानायगासिनो हनै केमेरामेना आरे बे मा ग तुरुला थाङो खिथुखै खाफालाव हो खर'आव हो ओइ उनखै जन्दाखौ आयु होथारसिनांगौ रेडि एक्सन आरे आं बे न'निफ्राय गुवाहाटि गुवाहाटि बिनि रुम भाराखौनो होनाखै आरो गुवाहाटि रियेल एक्टरखौनो बुबाय माथो बियो गथ'ना जोंना मन्दिराव बाथौ बुथौबाबो हाबा जाहैथारनोसै आं ओरैबाबो न'आव थांफिननो हाखाला
이씨. संख्रिजों बरायबावो नामा? नै एबार बानायफिननोसैलाय थफ्ला थफ्लायनानै खारसिगोन नै सासेया संख्रिबो लाफालायबाय हनै खम जारला थफ्लायनानै बेसलै आसोल होद' फै फै आं फैनाय फै खारनोसै जों एबाराव बानायनोसैलाय जों सुरनि लामायावसोबाव बेयावमोन ना रायजो राजा नोंथांमोन फैद' फै सावलुनफोर थोरसि सुनाय खालामगासिनो मथा-मथि केमेरामेना बिदिसो दं जाथ'बाय बेयाव सावगासिनो हनै रान्दुनिया नै नालाय आब'आ नै जोंना रान्दुनिफोरा साहा फुदुंगासिनो दा संगोन ओमफ्राय इयावनो ओंखाम दा साहा फुदुंगासिनो रान्दुनिफ्राय मोजां संबाय संगासिनो बेदर नालाय नै आखिनाव दोन नालाय बेदर संदों बेदर ओंखाम ओंख्रि पापरफोरा संजोब्बाय दालिफ्रा दा बेदर संगासिनो आरो नै गासिबो आं संजोबदों साइसआवल' मा होनोमोनलाय बिदिखौ साइस गैयै मोख्रा मा होनबाय संग्रा मा होनोमोनलाय रान्दुनि नामाव रान्दुनि बियो संफ्रा फिसा डगमेन दाबो मोनानै जों शुटिं खालामनानै जोबगलायबाय ओंखाम उखैनानै जों माबा माबि जालायलांबाय ज'आ थांजोब्बाय गासिबो ज' खालामखाबाय अलरेडि आरो ना अलरेडि जाजोब्बाय संनायाव बिराद टाइम लादों मानो होनबा खनबायानो जादों टटेल गासिबो ना अरदाब गंसेनिखायनो बिराद गोबाव जाबाय आरो ना अरदाबाव बेनो आरो माथो बुंनो उफाय गैया बेयावनो जालां जों गैया हा नांगौ नै जानोसै जानोसै दा जाखांबाय शुटिंआ जाखांबाय शुटिंआ जानोसै ओंखाम deh sudah deh Nevin, ini tanah, siapa? Sana sih kan? Hot, kena hamil na. Nơi em bảo giang anh tham gia lại bài, giang chơi nơi, đừng kia bơi. Sướng đấy, sướng thay, mang sướng cũng là gì chứ nữa, dừng cửa bao nhiêu nữa này thì phạt xong nữa. Wah, chơi là đi nữa. Kau cũng đi qua cùng nó đi lấy. Ăn, bằng chỉ là thôi cái đồ. Em, nhưng mà cái nào mà? Deh, tôi là đi nữa. Ăn lên nhiều chơi này lên. 야, 자루. Thế đây thôi, rắn nó hư đi vào hang là từ. Deh. Cái turun đây. Tuần này à? Rồi nè. Cái này lên chưa bạn đi. Này. Rồi nè. Cái này lên chưa bạn, sẽ bạn video tao đi. Rồi, jangan nữa. Em phát mình lại jangan lại. Ya, jangan. Kamu kan ada koi, ping kamu sudah ada. Ya, nơi đang nuôi bây giờ. Tunggu cái đấy, lại nhà đấy phải. Nhà đấy hư. Nhà đấy gồm đã, đang nuôi. Bên kamu punya nggak nih ada nih kali kok. Unjun gồm dạ. Wah, mau mahar orang di pang sudah kali. Kamu berapa dasar nih, sabri? Ngejan anak. Xem nào. Đi sang. Cái con chân thì anh này có gì nào mà. Nhưng này cái chân thì Masih ada nunggu ya. Ana harus lebih. Pas, ibarat pas. Ini pun nggak jangan. Dek kamera tadi. Bisa lagi enggak? Boleh kamu ya? Abi banana. Video. Oke. Iya. Ini lucu. Bismillah. Bismillah, abang ini ekstra. Ini pun benar tuh ya. Hauluna. Bismillah, abang ini belum awal. Dilek không mana? Dilek baik. Sistem. Seng na, awak.